নিতে হবে কেন্দ্র সরকার আমাদের দাবিকে মেনে নিতে হবে কিরকম फुंकाहाम जतननो नायटंनाय ताय अर सफायनाय रखनो जतननो फुंकाहाम तामने हिमालय जों अब बुबाग्रानि बिसिंति बन्दा कुजा जों ताबो अब अरबो पिकेटिं जतन आरम्भ खालाय बिरिखाजों सयतानि बिसिंगनो जों अ पिकेटिं अरबो खाब अब दसरामो पिकेटिं खालाय दङ अब अ दिमानका जिने आलादा राज्य एखादि ग्रेटार टिप्रालेन अ ग्रेटार टिप्रालेन मानानि बादिनाय जों दिमान खायफायलायजा जों वान शट नायखांगान जों अरबो 75 बा 76 बছর रमैनाय चिनि बररक जेबाबो सातक पितक उंखा जे चिनि बररकनि जे मानथाय सकताय हयते केप्लेजाक बा बुबे बाक्सा जों थांगि माया एकदिके उन्नत एकदिके अवनत आबो तो बरक जतन लुगै दङ आबनि बागैनो दाबो ग्रेटार टिप्रालेन एकबा आलादा राज्य नांगौ हिनाय आलादा राज्य दिमान खाय दङ अ आलादा राज्य उंखा चिनि बाक्सा एडिसि एलाकाते सावो चिनि बुबाग्रा सामान हिंखां ग्रेटार टिप्रालेन आलादा शुद्ध एडिसि एलाकाया एडिसि एलाकानि बाहेराव जेनेरेल जे चिनि टिप्रासा तंनाय रक खरंनो खबैनो ग्रेटार टिप्रालेन हिनि बुबाग्रानि वान सुकमानि बिसिंति दाबि खालायजा आबनि बागै जत ताकुते बुकसं अब ग्रेटार टिप्रालेन माना नंगौ हिनि तिनि अमहायके बन ताकु लायखा एबं बन मानि दङ बन मानिना तो कखनो तामनि हिमालय अब जदि जों अ ग्रेटार टिप्रालेन मानि हांगा चिनि तिनां बा कुसुं कुसुं दङ थांगानि चिनि नेक्स्ट जेनेरेशन जों खालि खालामखांबांला जुदि जों आलादा राज्य खालायमा गांगाय अ आलादा राज्यआव जों आलादा मुख्यमंत्री खालायमानाय आलादा प्रशासन नाय आपनि बागै जत ताकु बखरो नगतं तंकुति खानो सापु खाय तंनाय रंगबो आं खाकाहाम जानगो ताय पाइप्ले हामजाकमा ताय चबानि सिबाय याफारो अमाहायकेना सापु खालायलायदि ग्रेटार टिप्रालेन एंखाबा बुबाग्रानि थानसानि मारिनि बिसिनो ताबो बन जत जागानो चलि दङ जत जागानो शान्त शिष्ट भाबे पिसफुली भाबे बन उंथन आं आपनो कबकनाय जतननो ताबो बन तो चलिनो दं हामबाय।